खुलुमबाय दिनै जोङो भेरगाव ब्लक BSU हिसाबै थ' जोङो थांनाय बारावनो जोङो बुंखानाय जादोंमोन जेसेबांखिनि मेगननि बेराम जानाय बिथांमोनखौ फ्रि अपारेशन खालामगोन होननानै बे लेखायैनो जोङो दिनैहाय बड'लेण्ड नेत्रालय अदालगुरियाव जोङो गासै 14 जन पेशेन्टखौ लांनानै जोङो फ्रियाव अपारेशन खालामबाय आरो मोजाङै मोजां जानानै फैबाय थ' आङो बेखौनो फोरमायनो सानदों जोंनि टीमनि बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन भेरगाव ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां अनसाय बसुमतारी हेमाश्री बर' फोथायश्री बर' लोगोसेनो तेलस्पर टप्प बिथांमोना जिबायदि खस्थ' खालामनानै जोंनि पेशेन्टफोरखौ लानानै दिनै अपारेशनखौ साक्सेस खालामबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय थेंक इउ। उदालगुरि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनाव गारि मटर बाइक गैयाब्लाबो जेबो जिंगासिनो गोनां गैला। हान्थामेला दावबायनो थाखाय नोंथांनाव गावनि गारि मटर बाइक गैयाब्लाबो बेसेन गोसा समखौ आद्रि खालामनाङालासिनो थांनांगौ जायगाफोराव थांनो थाखाय जेब्लायबो जेरावबो राइड्सआव मोननो हासिगोन। एन्ड्रइड मबाइल एप्सनि गेजेरजों नोंथाङा हास्थायनाय थावनियाव अनलाइननि गेजेरजों बुकिं खालामनानै हान्थिनो हासिगोन। राइड्स एप्लिकेशनाव गोरलैयैनो नोंथांमोना बाइक, इ-रिक्शा, अट' आरो पिकआप बुकिं खालामनो हागोन। उदालगुरियाव राइड्सआ सोलिगासिनो दं आरो सिबिथाय होगासिनो दं। राइड्सआ नोंथांमोननि थाखाय आरो बयनिबो थाखाय।